हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दायो नै सान्दुङा जि गोसाखा सानजौफुनि ओंखाम जाखांजोब्बाय जोंहा बयबो। ओमफ्राय हासबेन्ड मोना मा दानगासिनोथाय एकदम कुतुर काटार होनगासिनो दहायनिफ्रायनो नाहैनो र' आंबो। नोंथांमोनाबो जोबजासिम नायदो ब्लगखौ। मा खालामनो नागिरदों नोंसोरो? मा थुंगा माने मा मिराज नै मा इयो जिबनाव दिनैसो फार्स्ट टाइम इदि बानायनाय नुफेरबाय आं नोंखो। मा इलाय मा जागोन इदिलाय? इयो बोरसि खागोन ब्रा। इयाव बोरसि खागोन ओमफ्राय ना मोनगोन। ओरैनो सानाल' दोनहैगोन माने गारनाल' बोरसि होनानै आदार होनानै। नै बानायगासिनो इसोरो सानैजो। ओमफ्राय सुलायदो नामा? ओमफ्राय मानो इदि सेलायलायदो बिगुरखौलाय मिरासालाय? हो? बिगुरखौ गाराबा गोदोलाङो दैयाव। इदिस'। दिनैसो नुफेरबाय आं। माने मालायफोरखौ सानाय नुयो इदि गन होनानै खिन्थु नोंखौ दिनैसो इदि दाननाय दिनैसो सायांनाय नुफेरदों आं माने। फ्राय बानायनांगोन ना? इस लकेल ना जानांगौ। इस्राम ना मोनो? कमनो इखौथ' आङो बेसे बादा होनो सेन्देलखौ इखौ गाननाङा होनो इखौसो गानबाय थायो नाया मानो। न'आव दोनहैयो आरो लाना फैफिनो न'आव दोनहैयो आरो लाना फैफिनो। बिराद मोजां मोनथारबाय इयो आंनि सेन्देलखौसो। ओइ मुनु मा खबर मुनु? मा खबर? मोजां बुलि गुसुन? हा? मोजां गुसुन? मोजां। आब' बिगुर सेलायफै। नै रोङा आङो बोरै सेलायो। तुला बायनाय मालाय इखौ नांना नाङा नांगौ नांगौना इयो लानासै बोरै देनाय खोन्थानाय इखौ मानो सैलायनांगौ जेनेबा मानो सैलायनांगौ इखौ मानो सैनांगौ इखौ जेनेबा खोन्थानाय इयो गोदोआलाय माने इदिहाय दोनबाथाय गोदोआ ओमफ्राय इदि सैबासो गोदोयो दैयाव दोनबाथाय गोदोगोन माथ' ओइ बिगुर थाबा गोदोयो दै सोबोनाय दै सोबो बे बिगुरा थाबाथाय माने दैयाव नाखौ सानानै ओरै दोनबाथाय माने दै सिङाव गोदोलांगोन इयो बिगुर सैबाथाय गोदोनो हाया माने इयो दैखौ सोबखाङा बिगुर लेमनाया बुजिबाय आं दासो बिलाय माबा जलांगासिनो आथा दं नामा आथा गैयाना आथाया दानस'गोन आङो गेदेरखौल' सैग्रो अबे गेदेरखौ रोंबा आं मोनथ'वाखैना ना गेदेरखौ नुवा दे नोंनि मोखांखौ ओरै मोखां जाबानो नुनाय नङा मा गोसोखाङो नोंसोरलाय ओरैनोबालाय माथो ओरैनो थालाबायबाय थायो आंबो हयल'फोर ना जानांगौब्रा ना दाखालिल' मा गोसोखांनाय ओंखाम लांफालायनाया खुसिया बोननो थांनाया नासो मोनबाय ओमफ्राय एबारनिया आरो ना बोननो थांनाया एबार खुसिया मोनसै नामा Ano? কথা মানিবা লাগে নহয় মই চেন্দেল খুলিব কৈছিলো না তোমাক পৰি যাবি চেন্দেল পিন্ধি কিনি এনেকা খোজকাঢ়ি থাকিলে তোমাৰ চেন্দেলটো ক'ত মিৰাজ ভিডিঅ' ओंखारगोन संलाय ओइ नैथिं थाफै नुवा दे गेदेरखौल' सैदों नोंबो सैबाय जाबाय इखिनिखौ दानला सिगौना आरो आनि बिजा नङालै दे फिसा जाबा जाबायलै जायखिजाया खनसेबा खननै होनो मोनबानो जाबाय बिदि मबाइलाव बिदि इउटुबफोराव होगोन बिदिनो बया गियो आं केमेराखौ मानो गिनांगौ ओइ बया बुरजा खालामना होबाय आं बेसे बुरजा बानायखो नोंलाय इसेल'सो बानायदों आं खर' लोबदोंमोन आं दहाय खानायानो रानाखै दानो दिनैनो बोनहैगोन ना गाबोन फोरानगोन इखौ आरो सैबाय आरो फोरानलायनाय मा ओमफ्राय रेजें जागोन ना इयो बांसिन रेजें जाबावो बेयो
मा मा सेरबोखौ हनै मबाइलखौ मा मा गोसोखाङो नोंसोरलाय गोसोखांफेरालाय ए साथाया जों मोखाङाव गोसोम नांलायलायबाय मुनु गोलैसिगोन दे नोङो इखौ गाननानै थाबायथिंबाय थानाया नायना लाफैयो टाइला माबोरै खादों महा टाइला नङा सासेया नायलाय नोंनि मबाइलखौ माबायदि केमेरा भिडिअ बानायनो जुजिगासिनो नैयाव होनो नागिरगासिनो मबाइलखौ नोंनि हनै मा मा सेरला जोबखो रतन हे हामा हामा ओइ मालायफोरा बिराद मालाय गरम बोथोर ना दा शिलंआव थांसोगारदो बेरायनो थांसोगारदो ओइ शिलंआव बेरायनो थांसोगारदो मालायफोरा नोंनि ना बोननायखौ दोनथ'दो आंखौ शिलंआव बेरायहोनो लांदो लांगोन थौ थांसै मुनु नों आं ओइ माबा सोंदो माबासो खोन्थादो नायलाय ini video nih kamu tuh lihat sih Sugra. Pulang juga. Gimana kok? Nasi semana itu. Ini jam. Ini खालामनाय इदि बुफ्लान थांबाथाय बुनो थांबाथाय एकदम बुनाय बायदि मोनथारो आरो जि बुखायो हाजबेन्डखौ मुनुनि रिएक्सनखौ नायनो होननानै माबायदि जायो माने आंखौ बुफ्लादोंमोन आरोना हाजबेन्डा बुनो होसोफ्लाबाय बुफ्लाबाय एकदम आंखौ बुमारदो होननानै जिखौ खेख्लाबजोबनानै होबाय आरोना बेखौ हाजबेन्डखौ बुलाबायथारबाय एकदमबारे भिडिअ बन्द खालामखांनायनि उनावबो जि फाइट जाखांबाय एकदम दंखलाव दुगैनो फैनोनो होआखैमोन आरोना इखौ नखय एबार फैलायबाय अमनो मग मारसि जि बुमारदो होननानै सानो पिहल मा होनो खामानियानो जोबाखै आंहा र' मोखां सुना होगोन नोंखो नाखाव एको इतिया बासन थोरसि इतिया हे दिनै सानजौफुनि जानाय थोरसि खुरै सुनायानो एकदम मोनालायबाय आरोना लोगोफोर दसे हाजबेन्ड मोनजों जिरायबाय ओमफ्राय बिसोरनि माबा मा होनो बै ना बोनग्रा माबा बानायदोंमोन ना इसोरो इखौनो नायबाय दसे दासो सुस्रांजोबनो मोनबाय शान्ति मोनबाय दासो एकदम साफा जाजोब्बाय मुनुआ जि सल' खनगासिनो मुनु मा सल' खनदों नोंलाय मा सल' खनदो कि मुनु ओंखाम जानो ना ओंखाम जागोन नै दहायनो थालिर आलु ओंख्रि दङ थालिर आलु ना पटल फ्राय मोननै दं जागोन ओंखाम मुनु ओंखाम जागोन